चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि फाइनान्स आरो हेल्थ एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनाय जादों आरो बिनि उनाव बिथांमोना दाख्लैबावै दिल्लीयाव सानैबो थांदों आरो मैया स्पेशली बड' पिस एकर्ड बा BTR एकर्डखौ लानानै दिल्लीयाव इउनियन हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह आरो इउनियन हम सेक्रेटारि अजय भाल्ला आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आसामनि केबिनेट मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ सेक्रेटारि ज' लोगो नांनानै BTR पिस एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि सायाव स्पेशल मोनसे डिसकासन जादों आरो बे डिसकासननि उनाव जोंनिसिम जि इनफरमेसन फैदों जे BTR जि एकर्डनि जि दफा दङ बे गासैबो दफाफोरखौ टाइम बाउन्ड मेनार आरो स्पिडि मेनाराव उइदिन माने 30 डेज 30 साननि गेजेराव बे गासैबो क्लजफोरखौ मावफुंजोबनायनि थाखाय हम मिनिस्टार बिथाङा आसाम सरकारखौ डाइरेक्सन होदों आरो सेन्ट्रेल लेभेलनि जिखिनि बेयाव दफा दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै स्पष्ट भाबै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो दिनैसिम जों जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै कन्टिनिउआसलि जोङो खामानि मावगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बा एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी NDPनि बारग' आफादगिरि बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दिल्लीयाव थांदों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों दा नैबे बेलायाव आङो मोनथाम एंगलखौ स्पेशलि आं मेनसन खालामनो लुबैयो दिनैसिम जिखिनि खामानिया माने मावजाबाय जे स्पेशलि बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम 2 नम्बराव जाबाय बर' मिडियाम बर' लेंगुवेजआ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बिनि खामानिया सोलिगासिनो 3 नम्बराव जाबाय BTR ओनसोलनि माने स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय BTRनि बाहेरायाव थानाय बर' मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय आप टु माने कलेज लेभेलसिम बे आरो फारसेथिंजाय 9.2 आरो 9.4 NDPनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि पलिसि आरो स्टेट गभर्नमेन्टनि पलिसिनि गेजेरजों बिथांमोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय बे खामानियाबो अलरेडि सोलिगासिनो दं फाइनान्स डिपार्टमेन्टआव आरो 9.4 नि गेजेरजों जि केस उइथड्र खालामनाय हाइनियास आरो नन हाइनियास पाब्लिकनि केस केडारनि केस बे गासैबो केसफोरखौ माने उइथड्र खालामनायनि जि प्रसेस बे प्रसेसआबो कमिटि फर्मेशननि गेजेरजों दिनै सोलिगासिनो दङ बेराफारसेथिं जोंहा माने बाउन्डारि एक्सटेनसननि बाथ्रा दङ जों जिखौ जों डिमान्ड खालामदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि सिमुलुगुरिसिम बाउन्डारि एक्सटेनसना जानांगौ आरो बिनि थाखाय कमिसन मोनसे दानाय जागोन बे कमिसना बेखौ नायबिजिर खालामनानै एग्जामाइन खालामनानै एरियाखौ माने एक्सटेनसन खालामनाय जागोन दा बेखायनो बे जे पारा 14नि गेजेरजों कमिसन दानायनि खामानि बे खामानिनि थाखायबो माखासे जिखिनि फर्मुलेसननि प्रसेस बे प्रसेसा अलरेडि सोलिगासिनो फारसेथिंजाय 11 नाम्बार जि क्ल'जआव दङमोन जइन्ट मनिटरिं कमिटि माने बड' अर्गेनाइजेसन आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जि मोनसे मनिटरिं एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बे कमिटि दानायनि थाखायबो अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिप्रेजेन्टेसनखौ जोङो दैथायहरनाय जाबाय दा बेखायनो जों सानो जे BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसना कर'ना भाइरास COVID-19नि थाखाय बियो गासैबो भारतआवनो स्तब्ध जादोंमोनब्लाबो दिनै आनलक जानायनि उनाव गासैबो प्रसेसआनो स्पिडि मेनाराव खारदों आरो बिनि गेजेरजों बर' रायजो राजा आरो लोगोसे बर'जों लोगोसे रायजो जानाय गासैबो रायजो राजायानो मोनसे माने जौगामाननि मोनसे जिखिनि अधिकार मोननांगौ जौगानायनि जिखिनि हाबाफारि बेयाव लाबोनाय जादों जिखिनि इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिष्ठान दिनै लाबोनाय जादों बे गासैबो अनुस्थान प्रतिष्ठानखौ जों जुदि बा मोनसे एडभान्टेज BTR हिसाबै जों गायसननो हागोन जायनि गेजेरजों जोंनि फिउचार जेनेरेसन दिनै जायफोर फरायबाय थादों जायफोर स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायनानै दङ जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफोरा सेकिउर्ड मोनसे लाइफ बेयाव मोनगोन मर्यादा गोनाङै बिसोर थांना थानो हागोन आरो बिनि बे जि हाबाफारि बे हाबाफारिखौनो मेन एजेन्डा हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ लिरनाय दङ जायफोर शहीद बा मार्टियार फेमिलि नेक्स्ट टु किन थारमाने शहीद परियालनि जायफोर आत्मीय न'खरनि बिथांमोननो 5 लाख माने एक्सग्रेसिया माने एककालीन मोनसे एमाउन्ट होनाय जागोन आरो थांनाय समाव बड'लेण्ड मुभमेन्ट बा BLT मुभमेन्टनि जिखिनि मार्टियारफोर दङमोन बे मार्टियारनि थाखाय आसाम सरकारा आसाम आन्दलननि शहीदफोरनि थाखाय 5 लाख करि होनाय जादोंमोन 855 आरो नैबे जि एबसु आरो BLTनि मुभमेन्टनि गासै रायजो राजाफोरखौ लाफानानै
बिथांमोननो 5 लाख करि होनायनि थाखाय जि स्किम राननाय जादोंमोन नाथाय BPF हान्जा बा हाग्रामा महिलानि दैदेननायाव बे डिस्ट्रिबिउसना प्रपारलि जायाखै दिनै माने प्राय 2600नि गेजेराव एराउन्ड 200 to 300 मोनदों माखासे मोनासै बे फैसाया दङना गैला ना सोरबा बेखौ खोमाबाय ना बे फैसाया मानो थाखाय रानजायासै बिनि थाखाय खुनु एन्सार रावबो होनो हाया दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पेसियेल फकास लाखिगोन जे NDPनि बे आन्दलनाव बा नैबे बड'लेण्ड आन्दलनजों रिलेटेड थानाय गासैबो जिखिनि मार्टियार फेमिलि 5 लाखखौ जाहाथे बयबो मोननो हायो बेनिफ्राय रावबो बन्सित जाया बेनि थाखाय जोङो सरकारजों खामानि मावगोन आरो बेयाव जेसेबां बाजेट नांगौ सरकारा बेनि थाखाय बाजेट प्रभिजनखौ लाखिगोन दिनै गोलाव 6 मास लकडाउन आरो स्कुल इन्स्टिटिउसना बन्द जानायनि उनाव दिनै गिबि खेबनि थाखाय 9, 10, 11, 12 मोनब्रै क्लासनि बेखौबो माने शिफ्टिं मेनाराव बा नोङो कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै मर्निं शिफ्ट आरो आफ्टारनुन शिफ्ट खालामनानै दिनै स्कुलखौ खुलिनाय जादों नाथाय जोंनियाव इनफरमेसन फैदों गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै फैयाखै खारन गोलाव सम स्कुलाव जिहेतु गैया बा कर'ना भाइरासनि जि माने बिनि इनफेक्सन बा बिनि प्रभाबा दाबो माने बिराद माने डेन्जार माने मोनसे रेन्जआव दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेफटि मेजार बा बयनिबो जिउनि रैखाथिखौ नायनानै साफ्रोमबो गार्जेना बा साफ्रोमबो स्टुडेन्टआ बे सेफटि मेनारखौ नायनानै गावबा गाव फरायसालियाव थांनांगौ आरो गार्जेननि कनसेन्ट नङाब्ला गार्जेना कनसेन्ट होआब्ला रावबो फरायसा फरायसुलिखौ माने बेयाव थिनहरनाय जाया बा जबरदस्ति लिंहरनाय जाया दा बेखायनो गार्जेनाबो कनसियास जानांगोन स्टुडेन्टआबो कनसियास जानांगोन आरो टिचिं जि स्टाफ बेयाव जि माने स्कुल एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनाबो खोब केयारफुलि बेखौ डिल खालामनांगोन होननानै आं सानो दा बेखायनो उननि समाव बेखौ माने एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जिहेतु सरकारा दिनै स्टार्ट खालामबाय थारैनो बेराफारसेयाव जों नुदों माने जि जायगायाव COVID-19 थाखाय माने बिथांमोना सेन्टार बनायदोंमोन बे सेन्टाराव खिन्थु दिनैसिम माने साखोन सिखोन खालामनाय जायाखै बे बाथ्राया जोङो नायनो गोनां आरो जिहेतु DC डेपुटि कमिशनारा बिनि नडेल एजेन्सि COVID-19नि जिखिनि माने बेयाव क्वारेन्टाइन सेन्टार बानायनाय जादों बा बायदिसिना शेल्टार सेन्टार बानायनाय जादों दा गोबां स्कुलखौ मेक्सिमाम होननानै बुंनो हायो स्कुल कलेजखौ क्वारेन्टाइन केम्प बानायनाय जादों आरो दिनै बेखौ सेनिटाइज खालामनानै निट एन्ड क्लिन खालामनांगौनि बिबानाबो नोङो हेल्थ डिपार्टमेन्ट आरो DCनि दा बेखायनो मोनफ्रोमबो DCखौ जोङो जेराव बिदि नेग्लिजेन्स जादोंब्ला जों बिथांमोननो लेटार लिरगोन बा टेलिफनिक जों बिथांमोनखौ प्रेसार होगोन बा डिसकासन खालामगोन दा बेखायनो बेबायदि जुदि बबावबा ग्राउन्ड बा बेबायदि जुदि नेग्लिजेन्स नुदोंब्ला पाब्लिकआबो बा जोंनि दालाय इउनिट डिस्ट्रिक्ट एबसुआ जोंनो इनफर्म खालामथों आरो बिनि सायाव जों स्पेसियेल इनिशिएटिभ लागोन जों माने दावबायना नुदों जोंनि भेरगावनो जों नुबाय माने मोनथामसो जायगायाव जिखिनि खालामदों खैराबारि कलेज बेनिफ्राय नैबे भेरगाव जाबाय हिन्जावसा KK बर' हिन्जावसा गोजौ फरायसालि बेनिफ्राय डिमाकुसि माने लेट्रिन इउरिननि बनायना दोनदोंमोन दिनैसिम बेफोरखौ थारमाने साखोन सिखोन खालामनाय जायाखै आरो जाय माने बिथांमोना बेहाय थादोंमोन कभिड जायफोर माने बे एफेक्टेड बिथांमोना थादोंमोन बेफोर जानाय बे जिखिनि खांसि खुद्रि बेफोरखौ एकदम लेथ्रा होयो माने बेयो थारैनो सोंखारिथाव आरो बेखायनो नैबे मेटारखौ लानानै जोङो गोख्रैनो जेराव बेबायदि सिटुएसन जादों बेखौ जोङो लिस्टिं खालामनानै बे इन्स्टिटिउसनफोरखौ जोङो गभर्नमेन्टनो साबमिट खालामगोन आरो इमिडियेटलि बिथांमोना बिनि थाखाय इनिशिएटिभ लानांगोन नङाब्ला जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ बिनि सायाव स्पेसियेल माने इनिशिएटिभ लानो थाखाय जों प्रेसार खालामगोन